sono sponsor khailano Tiprasa News tini belaino kha tongthokjak eba belaino tongthoklaijak Tiprasa News channel ni team rok tai koktoma thumnai rok joto sung subalai buraka onada sramo subasu kisa khaimani o mangplino norong bo sakango phunui tongo sung Tiprasa News channel phiaba sung tini amokono news hisabe khaimania chung koktoma thumnai rok palbaksa khaino subamani o mangplino kisa phunungma se norok no phiaba sung subama hai norok bo abahai keno kore no phungrok no eba koroi boma pharok no onada sram tongnai norok bo subajakdi naitong di narok Tiprasa News channel ni bising pe Tiprasa je news channel tongnai rok news channel ni owner rok thalai जों चिनि बुबाग्रानि आसेमा साल बुबा दुधमानिकनि आसेमा सालनो फोरोंगै जों तिनि बुराखा गामियाव कायसा आश्रम दङ सान्तिकालि बाय नायखलजाक अमंखा सुब्राय आश्रम अ आश्रमाव फायो अर स्रोंनाय दङ बंनो स्रोंनानि मानिखनि ताय थंजांनायनि मानिखनि रक जों याफारका ताय कायसा कंगाय जों कुनर पलिटिकल पार्टिया जों कायसा कक्तम थुमनाय बदल कक्तम थुमनाय बेदेको तंनाय ताई न्यूज चैनल चालक तंनाय रक जत कथालाई जों चिनि बुबाग्रानो जों बुबाग्रा हिसाबै नायो चिनि हा दफानि बुबाग्रा हनै नाहारै बनो जों चुबालाय तिनि अरा आसेमा साल हनै बिन आसेमा सालनो रगे जों अरा चुबालाय फैका आरो आसेमा साल तो लाइ थांगा हायबनो जों आ सालो हास्ते करंगै जुदा जुदा आमचाइरग पान्दा तंमा बाय जों कक्तम थुमनायनि सामुं जों नरंनो कक्तमा फुनुंनानि आबनि बगे जों आ सालो मानलिया बा जों तिनि फायै अ आश्रमाव फायै जों चुबालायखा ओंखे अर चिनिलगि गोबांमा चेनेल दङ जेमन डेली कक्तुन हापिं कक्तिपुरा हाय गोबांमा चेनेल दङ चिनि हापिं टिभिनि अनार रबिन कलेज सायख्रानाय चिनि लगी जों तिनि अर चुबा चुबो साबो साबो जों बाय गदालखा साबो साबो जोंनो चुबा मानि याक फलगरिखा चिनि बुवाग्रा हानि बुवाग्रा प्रदीप किशोरनि 45 बोसोर आसायमा सालनो रगे जों बुवाग्रा बाय थांनाय 3 तारिखआव बबे कक्स खामानि यागोलो बुवाग्रानि आरो जों थांगै बुवाग्रानो जों कयखा निनि बादियो जों निनि बादियो केक रानाय होनाय जों जत ककमा थुमनाय रहनि सामान यागोलो सोनो बुवाग्रा कक रखा जोंना आनारो फायना नायनो जारा हास्तेवा गरै बिग्रा रखनो मासे माने यांनाय जमाना बनो सुबादि अमा बयनि आं शान्ति नै सामाबाय जों तिनि मियातो बुवाग्राना आसेमा साल लाइथाका तिनि जों सुब्राय हस्टेल शान्तिकालि अजागा जों बुवाग्रानि 45 तम आसायमानि सानो रगे जों अर किसासे खाता कलम ताय थंजांनाय फुटबल क्रिकेट बेट आरन बिसिङा सनो खाक वारबाय खाक हामबाय सनो स्पन्सर खायखा सिनि न्यूज चैनल रक आं आमरनो बलाय बलाय हामबाय याफारो तामके अ नांगमा जराव सनो लगरवै सनो खाबाय हामजागै स्पन्सर खायनो रनो आरो आं ननो सायखनाय साबो साबो सोनो स्पन्सर खायखा आरो दङ पुलियानो तिप्रासा न्यूज हलं टाइम्स खरांनि आनि दफानि कक तिरप्रा एकेबा दैमा न्यूज चैनल आरो दङ डेली कक्तुन आरो यागुलो दङ दंगर टिभि आमनि यागुलो दङ कक्तुमा एक्सप्रेस आमनि यागुलो दङ कक 24 हाकतर टिभि ताय जुमुई टिभि ताय हापुं टिभि ताय टिएमबि न्यूज एंटरटेनमेंट आमनि यागुलो दङ टि भारत नै ताय आं साकबायतां हापिं टिभि आमायखानो हास्ते लुकरंनो कक कसारना मुसुङो तामकेबा जों अमा बुवाग्रानिया पॉलिटिक्स नो नाहनै जों अमा जों बाद दे बनो पालगे बिनि पॉलिटिक्स अलका जों हा बुवाग्रानि बागै जों हानि बागै बसिनि कुसुं राजबंशनि बागै जों बनि
राज परिबारनो जों आमनो मानो जों ताबो सोरा जों सिनि हा बुवाग्रा तंको होनै जों बुवाग्रानि आसाइमा साना जों पालाय जों अमो कुन पलिटिक्स नाम बने नाहानै जों अब बिने बाद दे पालायमाया जोंनि हा बुवाग्रानि होनै जों पालायमासे जतन ना हामबाय